लोगोफोर गोबां सान भिडिअ बानायाखैमोन दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ लानानै फैदों गोबां मिथिनो गोनां बाथ्रा बेनि सायाव नोंथांमोनजों आं दिनै रायज्लायगोन मानसिफ्रा मानो सुइसाइड जायो सुइसाइड जानायनि आसल बिनि आन्दोआव थाखोमानायनि आसल ओंथिया मा बेनि सोमोन्दै जों डिटेल्स सावरायगोन दिनै बेनि सायाव नोंथांमोन आं मोनसे डाटा होनो नागिरदों सुइसाइड बेसेबां मानसिफ्रा मुलुगनां आरो बुहुमाव मुलुगनां आरो जोंनि इन्डियायाव बोसोरै बेसेबां मानसिफ्रा सुइसाइड जायो गावखौनो फोथैनानै लायो बेनि मोनसे डाटा होग्रोनायदों नोंथांमोन आङो 2020 नि मोनसे डाटा बायदिब्ला देग्लायनि साननानै दिहुननाय बायदिब्ला नाम्बार 1 सुइसाइड जानाय कान्ट्रिया जाबाय लिथुआनिया आरो सेकेन्डआ जाबाय रासिया थार्डआ जाबाय गुयाना आरो इन्डियाया जाबाय 21 रेंकआव दं 21 रेंकआव दं हाइस्ट मानसिया सुइसाइड जायो लिथुआनिया होननाय कान्ट्रियाव सेकेन्डआव जायो रासियायाव बिनियाव बेबायदिनो थाङै इन्डियायाव जायो माने 21 रेंकआव स' दानिया मा जायो बोसोरि बुहुमनां मुलुगनां एप्रक्सिमेटलि 9 लाख मानसिफ्रा सुइसाइड जायो सोरबाया फासि नाङो सोरबाया मुलि जायो सोरबाया गावखौनो माने पिस्तलजों बा जायखिजाया बेबायदि हाथियारजों गावना फोथैना लायो सोरबा रेल रास्तायाव सोरबा दैयाव गब'नानै बेबायदि बायदिसिना राहाजों गावखौ फोथैनानै लायो स' मुलुगनां बोसोरि 9 लाख पिपुल 9 लाख मानसिफ्रा माने सुइसाइड जायो आरो बेखौ जोङो जुदि सेकेन्डआव लाना फैयोबा मोनफ्रोम 40 सेकेन्डआव सासे सुइसाइड जागासिनो थायो बुहुमाव मोनफ्रोम 40 सेकेन्डआव सासे सुइसाइड जाखाबाय थायो बुहुमाव दिनै मबा थैलायबाय मबा आमेरिकायाव सासे सुइसाइड जाना थैलायबाय आरो एनादार 40 सेकेन्डनि गेजेराव माने 40 सेकेन्ड गेजेराव नङा एनादार 40 सेकेन्ड जाबाय खासे बुजाबा थैलायबायनो सुइसाइड जानानै सासे थैखांबाय आरो सासे थैखांनायनि उनाव 40 सेकेन्डनि उनाव मुथिंबा कान्ट्रियाव बेलेग कान्ट्रि आरो बुहुमनांनि बाथ्रा बुंदों आङो बुहुमाव 40 सेकेन्डसनि उन सासे सुइसाइड जायो थारमाने ओरैबायदि आसरित गावखौनो फोथैनानै लायो थ' माने साननो गोनां दाना जोंनि इन्डियानिखौ नायनो जोङो बुहुमनां 9 लाख मानसिफ्रा सुइसाइड जायो आरो जोंनि इन्डियायाव बिनिनो 9 लाखनि 17% मानसिफ्रा 17% मानसिफ्रा जोंनि इन्डियायाव सुइसाइड जायो माने 1,35,000 बोसोरि 1,35,000 सुबुंफोरा बोसोरि जोंनि भारताव सुइसाइड जायो आरो जोंनि भारताव बांसिन 2012नि सेन्सास बायदिब्ला तामिलनाडुआव बांसिन मानसिफ्रा सुइसाइड जायो 12%निबो बांसिन माने 1,35,000नि 12% मानसिफ्रा बांसिन जौखोन्दो अर्थात 12%नि मानसिफ्रा तामिलनाडुआव थैयो लास्ट रिपर्ट बायदिब्ला थ' बेयो आसरित आरो बांसिन मानसिफ्रा फासि नांनानै दौलें लागायनानै थैयो बांसिन मानसिफ्रा मुलि जानाय दङ माबा माबि दङ खिन्थु बांसिन मानसिफ्रा 51% मानसिफ्रा फासि नांनानै थैयो थ' माने बिराद सोमोनांथाव बाथ्रा बेनि सोमोन्दै जोङो सावरायगोन बेयो मानो जायो माबायदि जायो दा नोंथांमोननि गेजेराव आं बुंनो नागिरदों दावहा जुद्ध बारुद एक्सिडेन्ट बैफोराव जिसिबां मानसिफ्रा थैयो बेनिख्रुइ बांसिन मानसिफ्रा सुइसाइडआवसो थैयो थारमाने सुइसाइड जानायावसो थैयो सुइसाइड जानायाव भारताव नङा मुलुगाव जेसेबां मानसि थैयो बे मानसि थैनायनि 55% सुइसाइडसो थ' 55% सुइसाइड बा गावखौनो फोथैना लानानैसो जायो थारमाने थ' बियो आसरित घटना बेयो मानो जायो बेयो खुनु थाखा फैसा धोन दौलतजों जाया बियो सोरबाया बिराद गोरिब मानसि बियो सुइसाइड न सोरबाया बिराद धोनि मानसि थाखा फैसा एसि रुम बिल्डिं एपार्टमेन्ट फ्लेट दामि गारि बायदि दोङो बियो बिराद सुखु बियो थैनाय नङा बियो मालाबाबो दुखु जाया बियो मालाबाबो सुइसाइड जानो हाया बिदि नङा नोंथांमोना सुशान्त सिंह राजपुतनि बाथ्राखौ साननो हायो सुशान्त सिंह राजपुतआ मा गैया बिनियाव गारि गुरा एपार्टमेन्ट कौटि थाखा ना बियो बुहुमनि मानसिजों सिनाय जाया सासे सेलिब्रिटि फेमास गासैजोंबो मिथिजानाय
थाखा फैसानि जेबो अभाब गैया थानाय जानाय लोंनाय लाइफस्टाइल लाक्जारियास खिन्थु बेबायदि सासे मानसिया 34 इयार्सआव सुइसाइड जाना थैलांबाय दाखालि बावै बेसेबा साननो गोनां बाथ्रा माने आसुरित बेनिखायनो बुंदों दुखुआ थाखा फैसाजों नङा सासे गोरिब मानसिया जेसेबां दुखु जायो सासे वर्ल्डनि रिचेस्ट पार्सनाबो एसेबांनो दुखु जायो सो दुखुआ समान थारमाने धोनिनि दुखु आरो सोरबा गोरिबनि दुखुआ समान स' मालाबाबो साननो हाया जोङो जे बियो बिराद धोनि मानसि बिराद सुखु न' बेयो बिराद गोरिब मानसि बियो गोबां माने दुखुआव दङ न' दुखुआ धोनि गोरिब रावखौबो नाया बियो गासैनिबो बेलायाव माने धोनि सुबुंनि बेलायावनो जा गोरिब सुबुंनि बेलायावनो जा माने दुखुआ एकदम समान माने दुखु सरोनेस इज इकुवेल टु एभ्रिबडी गासैनिबो बेलायाव बियो समान जायो माने आसुरित बियो दा बेनिखायनो जोङो मालाबाबो धोनि थाखा फैसा सोरबाया गोरिब बेखौ लानानै जों मालाबाबो दुखु खालामनाङा आरो दुखु खालामनांगौनि बाथ्राबो नङा मालाबाबो निजेखौ कम्पेयार खालामनाङा जे उमुगनियाव गारि दङ उमुगनियाव ग्रेन्ड i10 दं उमुगनियाव माने टाटा हेरियार दं उमुगनियाव अडि दं आंनियाव स्कुटि गंसेल' दोङो बिदिजों मालाबाबो मालायखौ कम्पेयार खालामनाङा आरो कम्पेयार खालामनानै गावखौ मालाबाबो दुखुआव नारथुबनो नाङा दाना अके लेट्स काम टु द नेक्स्ट जों दा नेक्स्टआव थांनोसै मानसिया मानो सुइसाइड जायो जों नर्मेल मानसिफ्रा सुइसाइड जानायखौ आसुर जायो आरो जों बारा खाङो दाखालि बावैसो नलबारियाव सासे सिख्लाखा गथ' टिकटक भिडिअ बानायनानै मोजां मोननाया गारजादों ना मादों जायखिजाया मोजां मोननायनि जाथायखौ लानानै ट्रेननि आलियाव बारसोमनानै थैदों सिख्ला गथ' फिसा टिकटक बानायलांबावदोंसो बे सिरिया थैनो गोसो गैयामोन आं थैनो नांसिगोन माने मोजां मोननायनि घटना माय बुंदों आङो भिडिअखौ आंनियाव फायदोंमोन खिन्थु आं गोसो होना नायनो मोनाखै थ' मोजां मोननाय जाथायखौ लानानै आं थैनो गोसो गैयामोन होननानै माने थैहैदो बियो ओरैबायदि आसुरित दा जों दा नर्मेल मानसिफ्रा जों सानो साला गथ' नोङो थैना थांबाय नों गावनि दुखुखौल'सो मिथिदों बिमा बिफाया जे नों थैनायनि थाखाय बेसेबां दुखु जागौमोन बा जादों नों बेखौ बुजियासै एसेबां गोलाव माने गोलाव गोदोरै खालामनानै नोंखौ फेदेरनानै दिनै देरहोनानै नोंनो अननाय होदों नोंनि सायाव माबा मोनसे आसा लाखिनानै दोनदों बिमा बिफाया खिन्थु नोङो बिमा बिफानि साननाय हनाय आरो दुखुखौ जेबो बुजियालाबासिनो नों थैनानै थांबाय महापाप्पि बायदि जों रायो आरो जों सुशान्त सिं राजपुतखौबो हयथ' गोबाङानो रायदों बा गिदिर मानसिया बिखौ रायाखै माबा मोनसे दं होनना सानदों खिन्थु फिसा फिनला मानसिफ्रा थैयोबा जों रायो बा जोंनि मोनसे रागा जोंनाय साननाय फैखाङो साला महापाप्पि माबा माबि मानो थैनांगौ गावनि दुखुखौसो बुजिबाय नोङो रायजोनि दुखुखौ मिथिया बिमा बिफानि दुखुखौ मिथिया नोङो होनना रायो खिन्थु जोङो सानो नर्मेल मानसिफ्रा माबायदि सुइसाइड जाना थैनो हायोलै माबायदि गोदनायाव रसि लगायनानै थैनो हायो माबायदि पेस्टिसाइड माने मुलि पयजन जानानै मानसिया थैनो हायो बेथ' असम्भब बाथ्रा जोङो बिदि सानो आरो नर्मेल मानसिफ्रा खिन्थु नङा एक्सुवेलि जोङो माबा मोनसे बिनिखायनो इखौ उनाव बुंगोन जों माबा मोनसे बाथ्राखौ बिराद सिरियास लायोबा जोङो बै जोंनि साननाय बायदि जों जायखौ बिराद पजिटिभलि सानदों बै बाथ्राखौ नोङो बिराद गोसो गोरबोजों नोङो लादोंब्ला आरो बै नोंनि साननाय बायदि जाफुङाब्लानो जोङो बिराद गिदिर डिप्रेसनाव गोलैयो थारमाने आरो बिराद गिदिर डिप्रेसनाव गोलैबाथाय नोङो मोनसेल' बाथ्राखौ सानो जोङो नर्मेल मानसिफ्रा मालाबा सानो एसे एला दुखु जायोबा जोंफोर साफ्रोमबो मेक्सिमाम मानसिफ्रा नर्मेल मानसिफ्रा मालाबा बाहाय बांला दुखु जायोबा सानो मा जागोन थैना सामगोन नामालै होननानै जों ओरैनो थाला माथला सानो जोङो थैनो लुगैयाबाबो जों सानफ्लाङो आरो थैना थांबा गाहाम जागोन नामालै होननानै जोङो नर्मेल मानसिफ्रा खिन्थु बांसिन जेब्ला नोङो बिराद गोसो गोरबोनिफ्राय नोङो डिप्रेसनाव गोलैगोन गिदिर दुखुआव गोलैगोन नोङो मोनसेल' अपसनखौ सायख'यो जोङो बे जाबाय सुइसाइड आरो बेबायदिनो जायो बेनिखायनो नोङो जिखि जाया खामानिखौ बा जिखि जाया नोङो बाथ्राखौ बिराद सिरियासलि लानो नाङा जोङो आङो दा हमना ला जोंनिया थैनायनि रेटआ 15 बोसोरनिफ्राय 29 बोसोरनि गेजेराव जायो मेक्सिमाम सुइसाइड रेटआ 15 बोसोरनिफ्राय 29 बोसोरनि मानसिफ्रा सुइसाइड जायो दाना बै लेभेलाव आङो मोनसे एग्जाम्पल होनो नागिरदों दाना मोजां मोननाय सेंग्रा सिख्लाफोरा बांसिन थैयो सुइसाइडआव दाना बेनिखायनो आं बुंदों नोङो सुइसाइड मोजां मोननाय जेब्ला नोङो सासे सेंग्राया सासे सिख्लाखौ मोजां मोनगोन एबा सासे सिख्लाया सासे सेंग्राखौ मोजां मोनगोन बै मोजां मोनखालिनो सेंग्रा एबा सिख्लाया सानखानाया गोनां आरो सानखानांगौ नङाबा सुइसाइड जानो गोनांबो जानो हानाय
मोजां मोनखालि नों साननांगोन आं बेखौ मोजां मोनदों दिनै आं बेखौ मालाबा गारनोबो हानांगोन मानोना बेयाव नोङो सार्टेनिटि गैखाया जे आं बेखौ मोजां मोनदों आं बेखौ मोनखागोन बेनिखायनो सेंग्रा एबा सिख्लाया जाय खालि सासे सेंग्राखौ एबा सासे सिख्लाखौ मोजां मोनगोन बे खालिनो साननांगोन नों आं बेखौ मोजां मोननो हादोंबा आं बेखौ गारनोबो हानांगोन आरो जेब्ला बै मेन्टेलिटिखौ लानानै नोङो सासे सेंग्रा एबा सिख्लाखौ मोजां मोननायखौ जागायजेना अब्ला नों जै दिनखालि नोंसोरनि मोजां मोनलायनाया बेकआप जागोन नोङो थैनो लुगैगोन आरो थैनो मेक्सिमाम मानसिया बेबायदिनो थैयो माने नोङो मोजां मोनखालि साननांगोन जे आं मोजां मोनदों आं बेखौ गारनोबो हानांगोन बायसेन्स गारनो गोनां जायोबा आं गारनो हानांगोन बेखौ मोजां मोनखालिनो रेडि जानांगोन थारमाने 3 इडियट्स नोंथांमोना नुदों इन्जिनियारिंआव फेल गोलैनानै थैनाया बादि बेखौ दोनबाय आङो सिम्पलखौनो लानि जोंनि सेंग्रा सिख्लाफोरा सोरबा खासे खानै मेट्रिक जायखिजाया फाइनेल परिखा फेल गोलैनायावबो बे फाइनेल एग्जाम फेल गोलैनायावबो सुइसाइड जानानै थैयो दा बेनिखायनो सोरबाया इन्जिनियारिं फरायनो थाङो सोरबाया गिदिर गिदिर कलेजाव फरायनो थांनानै बियो गावनि साननाय बायदि माने पास खालामनो हायाब्ला माने पारफरमेन्स खालामनो हायाबा फेल जायोबा बियो सुइसाइड जायो बेनिखायनो आं बुंदों जों माबा मोनसे गिदिर खामानि मावोब्ला माबा मोनसे गिदिर खामानि जायखिजाया प्रजेक्ट बिजनेसआनो जा बियो फरायनो थांनायानो जा बाहेराव गिदिर फरायनो थांनायानो जा जिखिजाया माबा मोनसे गिदिर खामानि मावोब्ला नोङो मोननै एस्पेक्ट्सखौ नायनो गोनां जायो मोननै एस्पेक्ट you have to see two different aspects before going to start a business or anything whatever you do नों जिखिजाया मोनसे खामानि मावनायनि सिगाङावनो मोननै एस्पेक्ट्सखौ साननांगौ नोङो फेल जागोन पास जागोन फेल जागोननोबो हानाय आङो पास जानोबो हानाय आङो फेल जायोब्ला मा जागोन पास जायोबाथ' जाखाबाय मोजांनि बाथ्रा नोङो साक्सेस जायोबा जि नोंनि खामानियाव नोंनि बिजनेसाव नोंनि एग्जाम होनो थांनायाव इन्जिनियार फरायनो थांनाय डक्टर फरायनो थांनायाव साक्सेस जायोबा मोजांनि बाथ्रा खिन्थु फेल जायोबा आंहा मा जागोन बे बाथ्राखौ नोङो जाय खालि नोङो खामानिखौ मावजेनगोन बे खालिनो नोङो रेडि जानांगौ थारमाने मानोना नोङो फेल जानायनिबोथ' बेयाव चान्सेस दंखायोना मोननै दंखायो बेयाव फेलार आरो साक्सेस दंखायो जायखिजाया बिजनेस नों इन्जिनियारिं फरायनो थां नोङो दिल्ली मुम्बाइआव बा बाहेराव आमेरिकायाव नोङो डक्टर फरायनो थां दिल्ली मुम्बाइ आमेरिकायाव नोङो बिजनेस खालाम इन्टारनेसनेल नेसनेल बिजनेस खालाम नोङो बिजनेस स्टार्ट खालामनायनि सिगाङावनो साक्सेस जायोबाथ' मोजांनि बाथ्रा फेलार जायोबा आं मा खालामगोन आं सुइसाइड जागोन नामा सुइसाइड जागोन नामा बै फेलार जायोब्ला नोङो मा जागोन बेखौ नों दिनैनो रेडि जाखा आरो नोङो बेखौ सिरियास लानाङा जे आङो साक्सेस जाथारगोन साक्सेस जायाबा नोङो जे मा खालामगोन आं पात्ता गैया ओरै जानाङा थारमाने साक्सेस जायाबा नों मा खालामगोन बिनि थाखाय नों रेडि जाखा आरो बिनि प्लेनिंखौ नों दिनैनो बानायखा नङाबा नोङो थांनानै सुइसाइड जानो गोनां जायो आरो सुइसाइडआ बेबायदिनो जायो बिराद सिरियास जेब्ला नों मोनसे खामानिखौ लागोन नोंनि फरायनायानो जा नोंनि बिजनेसआनो जा जेब्ला नोङो 100% सिरियास जागोन नोङो आरो जेब्ला नोङो फेलार जागोननि सोमोन्दै साननाय नङा आं फेलार जायोब्ला मा जागोन मा खालामगोन बेनि सोमोन्दै नों दिनैनो जागायजेननायनि समाव नों साननाय नङा अब्लानो मानसिफ्रा सुइसाइड जायो आरो सुइसाइडआ बेबायदिनो जायो आसुरित मिथिनाय नङा जे आं दिनै सानदों सुइसाइड जानाया बिराद असम्भब बाथ्रा खिन्थु आं गाबोन गिदिर डिप्रेसनाव गोलैबा आं सुइसाइड जानाया आंनि थाखाय इजि जागोन दा बेनिखायनो बियो मोनसे साननो गोनां बाथ्रा जोङो जिखिजाया बाथ्राखौनो सिरियास भाबै थांनानै लानाङा आरो सिरियास लायोबा जोङो मोननै बाथ्राखौ सानखा साक्सेस जायोबाथ' मोजां फेलार जायोबा आं मा खालामगोन ना आं सुइसाइड जागोन आं बिनि अल्टारनेटिभ दिहुनगोन थ' सोमोनांथाव बाथ्रा बुहुत सोमोनांथाव साननानै नाय नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालाम मोजां मोनदोंबासो लाइक खालाम मोजां मोनाखैबा लाइक खालामनाङा डिसलाइक खालामबाबो जायो एनिवे दिनै बेखिनियानो जाबाय उननि भिडिअ लोगो मोननाय बेजों दिनै बेखिनियानो जाबाय गोजोन्थों बाय बाय सि इउ नेक्स्ट बाय बाय